खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 27 डिसेम्बर 2022 बारायजेबा मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामाव गोजां बोथोरनि बरफा गोलैजेनबाय। आसामनि डिब्रुगढ़ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मरान आरो टिंकं ओनसोलनि गोबां गामिफोराव बरफ गोलैजेनबाय आरो बे बरफ गोलैनाय नुथायखौ आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेराव फोसावनानै होदों। आसामनि मुंदांखा बक्सिं गेलेगिरि लवलिना बरग'हाइ आरो अंकुशिता बर' बिथांमोना थांनाय 19 डिसेम्बरनिफ्राय भ'पालाव खुंफुंजानाय नेशनेल लेभेलनि खमलायनाय बादायलायनायाव मेडेल देरहानो हादों। लवलिना बरग'हाइ बिथाङा गल्ड मेडेल देरहादों आरो अंकुशिता बर' बिथाङा सिलभारनि मेडेलखौ देरहानो हादों। सानै कनस्टेबलनि गेजेराव गिथाव बाथाव गुलि गावनाय जाथाय जादों। छत्तीसगढ़ रायजोनि सिङाव थानाय कानकेराव आर्म फोर्सनि सासे कनस्टेबलआ गावनि सार्भिसनि राइफलजों सासे हेड कनस्टेबलनि सायाव गरनैजि गुलि गावदोंमोन आरो गरनैजि गुलिनि गेजेराव गरसे गुलिया हेड कनस्टेबलनि खर'आव नांदों आरो बिथाङा जिउ गोमादों। थैनाय हेड कनस्टेबलनि मुङा जाबाय सुरेन्द्र भगत आरो गुलि गावग्रा कनस्टेबलनि मुङा जाबाय पुरुषोत्तम सिंह आरो बेखौ एरेस्ट खालामनाय जादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै सोंनाय फिननाय खालामनाया सोलिगासिनो दङ, नाथाय बिथाङा बे जाथायखौ मानो खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। आसामनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि ओनसोलनि रायकसमारियाव बास्तुकार मुंनि सासे दुथां सुबुङा सासे 35 बोसोर बैसोनि जुलि जायै आइजोखौ एसिडजों गाग्लोबनानै गाज्रियै जोखोम खालामदों। उनाव आइजोखौ तेजपुरनि गंसे प्राइभेट फाहामसालियाव लांनानै फाहामथायनाय जादों। बास्तुकारा आइजोखौ रायकसमारिनि लामायाव थाथ'नो होदोंमोन, नाथाय आइजोआ थाथ'यैयाव आइजोनि सायाव एसिड गारना होदों आरो आइजोआ गावनि खामानिनिफ्राय न' फारसे गावनि स्कुटिजों थांगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। बास्तुकारा जुलि जाखानायमोन, नाथाय आइजोआ जुलि जायाखैमोन आरो बिसोर सानैनि गेजेराव मोजां मोनलायनायनि सोमोन्दो दंमोन। उनाव दायनिगिरि बास्तुकारा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन आरो आइजोनि मोदोमा 15% खामदों होननानै हस्पिटालनिफ्राय फोरमायदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।